बिसना माथो गेसाबो हा सिंजोंसो गबोयो आरो कारेन्टआबो माथो हा सिंजोंसो फैयो आंहा बेखौनो गेस सिलिन्डार नागिरला बायदोंमोन थास फाग्लानो मालाय कारेन्ट थाराबो जोंनि इण्डियानि बायदि रोदा नङा माथो बेसेथो आमेरिकानि पिज्जा बार्गार जाबाय थाबावनोब्रा उदैफोरासो गेरगेव गारगाव गाबला जोबथारबाय आंना बर'नि ओंख्रि मोनजायैनि साला सबाय खारै साम' अनलाबो मोनजाया दै बे गुफुरसा फरेनार जातनि थाव नाङा संख्रि नाङा रुलाबायनानै फुरगेव जालाबायनायखौ सोर जाबाय थानोब्रा ओइ सिस्टार इन ल नायफैलाय चिकेन संनायखौ आंनि जादोंना जायाखैथाय Hey, brother-in-law, what are you doing here? Oh, sister-in-law, I'm cooking myself bodo tasty curry for my lunch. What are you cooking here? Chicken lay bay nai. Look. Happen na non happen my cooking. Okay. I think it's done. Nice smelling. It seems very tasty. Op bay nai. Guess op. I don't know how to op. Okay. Will you taste my cooking bay nai? Huh? Yeah, no, it's okay. Hey bay nai, please na my cooking taste na please try. It looks like very spicy. Hey deh ma bay nai by your hand one eating me. What? नोंनि आखाइजों आंखौ जासो होनाय जाबाय माथो आंना बोथोर माने I will taste this curry by your hand to my right mouth. Oh, okay. I will खुगा सिबाय open my mouth. Okay, right. Open your mouth. Very tasty. Thank you so much, Vinay. You are so beautiful. You're a very naughty man. Vinay, come. Let me hug. You're so beautiful. One time kiss. Ay, makan macam mana? Aku coba mabek aku suka. Makan mana dia usah sana ha? Maba Vinay krisakin sini ngordengmोन आङो चिकेन संदोंमोन माने बेसे आमेरिकानि जाबाय थानो होननानै खहाबथारा नालाय आमेरिकानि जाग्राफोरखौ बेखायनो हारसिं सं ओंख्रि संनाया बिदि बांग्रबहां माहांसो जागासिनो माथो नङालै बिबा माग्रं मागै ओंख्रि संनायखौ गोथाव जादों होननायखाय थेंक्सो होदोंमोन आङो माथो आमेरिकायावलाय खुदुमनायानो हेन्डसेक लानायसो जायोबा कालचारसोबा बेलाय नर्मेलसो मारामुनि नोंखौ र' दा मोनायाव मा बार फैदों दा मोनायाव माबा खालामोलै बेबा गोरनाखौसो सेथेना दोनगोन नामालाय सेस धंस' लानजाय हमना दानस' आला जल' हस्तिया गावखौनो बर'नि ओंख्रि संले होनबाबो माथा मारि थारा Don't mind, brother-in-law. खम जारला बुहुद दिगदार हो गया बाबा दखानाव थांनो दे मा लायनो दखानावलाय मा होनो मिमि जानो मिमि मोना आरोखि जाम्बालाय मा मोनगोन जागोन आरो नों गथ' बाथ्रा फंसे मोनखायबाय मामा नै राजा दखानाव थांनो नागिरदों आन्दायलाबाय बेबाद What's happened? Hey, देखो What a going problem? दुकान Hey, your grandson very naughty become happening See, he is going दुकान shopping Okay, no problem. Let him go. अच्छा father-in-law Today I am want to explore travel America like beach Okay, today. Today चलते go explore your country Okay, let me think about that. बिगुरा साला फैसा थाखानि बिराद थांनो बादारदाय साला सेफरा साला एकदम थांनानै जग्रोबो नागिरला What do you mean? I'm saying that I'm very excited to see these are beats. What about tomorrow? No, father-in-law, today must be going because today no work, no come na. So that's why we go, bra. Today I'm lonely feeling, lotong potong feeling, dindo boring feeling. Salina, Yes, Dad. come here. Okay, right. Hey, sister-in-law, let's go to traveling outside. Where? I don't know. Jikunu beautiful place. Let's go. We will go next Sunday, okay? It will be holiday. Hey, today I want to travel. พอมาทางนั้นจะทางอะไรกันหน่อยเลยฮะ Hey, bima, binay ko si birani lingdoro ang si lotong potong jindo boring mentardang. มาคันเลยเบรนไปเลยฮะเบรนมาเพื่อจะทางนั้นก็มีจ้านะมา Bah, jauh ber nambah ko. Mamuran tu Amerika opi kuzung lai biji belai. Birani fuya kiba, biau zagarani fuya kiba. Engkam jana tanah lo pin nama jeng biau, ha? นึกได้มา
माने आलासि जानो फैनाया ओंखाम जानोसो फैनाय जायो माने न हा इनडाइरेक्टलि ओंखाम जानोल'सो फैनाय जागोन माथो बिदिबालाय बेरायनोबो मोनाबा मानोबो दै दखा खावा Okay, we will go together. 这个表啥么样？这个表啥么样？这当然们这个你的，多呗。 Hey, why are you acting like childish? What 表啥？ लासिं नो बेयावनि सिगाङावनो माबायदि आखल दिन्थिदों गथ' गोरलै बायदि देखायदों होनजादो बहाथो गथ' गोरलै बायदि देखायखोब्रांलाय थांनो होननायखाय आं एसे थाबसा फुरथि माबा खालामनायानो एसे रंजानायानो You should learn good manner, okay? This is America, not Botland, okay? You have to stay here like a gentleman, okay? With good manner. 오케이리 오케이 타다린로 sorry deh sorry what I'm wrong for sorry जाया खालामा मानो मा होननाय जाखो बेलाय ग्रामाटिकेलि जायाबाबोथ' बुजिबाबो जायोना रावखौ ओमफ्राय आं माथो खालामखो जेनेबा हजों बड'लेण्डआव जानला मोनला थाबानो जानला मोनला बुंबानो बेयावबो बिदि खालामगोन नामा हो रेसपेक्ट गैया एसेबो मानिबा बाहादुरि एसेबो थामसा फुरथि खालामनो मोनाबा दै जोंलां बाराखौबा Okay, everybody, get ready to go. बासोला बेयावसो गावबो थांफागोन नामा बेयावखौनो सनमान गैया मा गैया आसोल थासोल होनलाबाय थाना नोङो हो दै बिसोर बुजिखाया सैमा अमा होनना रायबाबो ओमफ्राय सोर थांगोन नों थाथ'दो खोमालै बिमा एसे न' नेदो दे ओइ राजाखौबो नायदो जायो नामा बेयाव थांनानै नोङो सदा बदल खालामहैगोन माहैगोन नोङो नोंसोरखौ आं हगारा न साला इसेबो बिबोनांखौ लाइन मारिनो सानसेया साला बे हिनजावा जत पत दिगदार डेन्जार बुस्थु আছে बया बुस्थु Okay, brother-in-law, get ready to go. What? Binay, wait. Come here. Sit down beside me. Selena, come here, come. Sister calling me, okay? Hey, देखो इसे भी लाइन लाने ना करो बस शांत क्यों है रो कर हिंजावा स्वागत हिंजावा गावजें मा गुसिंग्रा नायलाय आंखौ नाम खारिनालै गावजें नामनि सोलाय माबा मोनसे बुं मा बुंनो नोंनि गोसो माबा मोनसे सामथिं अननायनि नामजों गाबज्रिब्रा मिथिगौ ना सिख्लाफोरा आदा फंबाय होननानै गाबज्रिबा बिखायाव जोरहाबनाय बायदि मोनो आङो माथो होननांगौ देलाय नोंखौ नों आंखौ मा सानो जेनेबा गावजें मा साननो लोगो सानो बेस्ट फ्रेन्ड आयो मा जाखो नोंलाय मा सानो मा बुंनो गावजें बुं देलाय आंबो नोंखौ लोगो सानोमोन साननायालाय थ' खिन्थु मा बुंनो बा नों जिमान क्ल'सआनो गासिबो बाथ्राफोरखौ शेयार खालामलायो ओमफ्राय नों आंनो बेस्ट फ्रेन्डआनो बिदि खोन्थानो हालाया होमबा बेस्ट फ्रेन्डआथ' बेस्ट फ्रेन्ड ओमफ्राय बेस्ट फ्रेन्डनिफ्राय आङो एसे प्रम'सन जानो लुबैदोंमोन माने प्रम'सन मा प्रम'सन बुजियाखैहाय आङो माने आङो एसे बेस्ट फ्रेन्डनिफ्राय आपग्रेडसिन जानो लुबैबायमोन नोंजों थ' आं मा खालामनांगौ बुजियाखै आङो थारमाने बेस्ट फ्रेन्डनिफ्राय गार्लफ्रेन्डआव ट्रेन्सफार जादोब्रा नोङो आंनि मा जानला मोनला येस गावखौ आं इमान लोगो बायदि सानो लोगो सानानैथ' गासै बाथ्राखौनो खुला खोथाजोबो जेरावबो थाङो जेरावबो जायो ज'-ज'नो हाफ फ्रेन्डनिफ्रायथ' गार्लफ्रेन्ड जालाङो आरोलै आरो गार्लफ्रेन्डनिफ्राय वाइफ जालाङो आं बिदि सानथाराखैमोनहाय नोंखौ गुसिंग्रा नों सिंसिंसो बिदि सानखुमायोमोन हा नङा माने आंनि गोसोआ माने नोंजों थाफा एसे गलिलांदोलै बुस्थुआ माबाया नोंनि गोसोआ एसेबां लोरबां होमबा नोङो गार्लफ्रेन्डआव प्रम'सन जाया आरोना मा प्रम'सनल' दिनैनिफ्राय नों आंनि स्ट्रेन्जारसो जासिगोन आं नोंखौ दिनैनिफ्राय सिनायला मिथिबाय मा बुंखो नों गावजें होद दहायलै सथि बिदि नङाफ्रा नांगौबा नों आंनि बेस्ट फ्रेन्डनि थाबाय था दे अब्लाबो आंखौ सिनायलाय जाफिनलायनाङालै बाप बेस्ट फ्रेन्ड नालाय बेस्ट फ्रेन्डआनो आरो मा बेस्ट फ्रेन्ड बयफ्रेन्ड जानो नागिरो नोंलाय दे बेस्ट फ्रेन्डनि थागोन खिन्थु फुरा हाबा जाखानाय हौवा हिनजावफोर बायदि आंजों थानांगोन नोङो फुरा क्लस दै मानो फुरा आंजोंनो गुलि थाफानाय जाफानाय लोंफानाय बेरायफानाय जेरावबो सब मोनजोबनांगोन आं नोंखौ ओमफ्राय आंना बयफ्रेन्डआ मारा गुलि बियो सेकेन्डआवसो थागोन आं फार्स्ट नोंजों मेल गैला दिनैनिफ्राय आंहा ओइ र' गावजों फुरा गाज्रि मोनलांबाय नामाब्रा बेलाय साला बेस्ट फ्रेन्डनिफ्राय प्रम'सन जानो नागिरबाबो धंस आरो बेस्ट फ्रेन्ड जानानै फायदा उठायनो नागिरबाबो केन्सेल गुसिंग्रा मा मुरा मोनगासिनो नोंनियाव किरि आरजोंनो तात गुजात्रा मेन्टेल आंहाबो माने टेनसन जाला ओइ मोखौ कि जानाय नोंखौ मा खालामदोंलै आङो बिसि जाताबायबा खोथा बुंनाङा सौग्लाजोबना थांगोन दाना Come. Okay, white father-in-law. Come on, we have to go soon. Okay, father-in-law. Hey, tall building are looking raw.
Papa, tinggal gidil-gidil kejuk-kejuk building na. โครพระชริมริมรำละมือลังจุกกันเลยพี่คุณนายตรงไหนตรงไหนครับ Kena dry lagi na, Papa. Naik daun building ke. กือเจ้านายไปทางนี้ทำแบบชูทูแรงทุก Tho, mabar. Nah, kau naik betul kok. รอเลยอังบ้าไปกือจุบิลดิ้งข้างในดึงรออีสิดีใจคู่ดีนางบุลูไว้เป็นหังขึ้นมาพาไล่พวกกือจุบิลดิ้งชื่อมาไปที่มาจะไทยฮือปราจึงพระเธอริจิงเอาทับนั้นดีหรือไม่ Building peranan kelas 3 jalur na, Baba. Kontai kuwi nani, bayi ni kerja lagi lagi jike. ทัสพางหลังเขาทออีสนาบอีสิชงได้จะใครตัวเลยริมบ้านได้ริมโลกเขาบอกเทริบสิใคร Tho dah, mabar. Beza kata suruh tempat asik nama. เฮ้ยมือถ้าเขารับชายังนี่โบโดเลนาลายหนึ่งนี่พชาลานี่พชาลาพชาลานี่พชาลาพชาลานี่พชาลานี่สมบูรณ์จะให้ในนัวนามาเลยอเมริกาบัดดี้ Bekar zakar ni khaino, gobar kini empo khaino jeba mechabe. Naik ke malah pada thabai do. ไอ้เจ้าละฮอสติหินเจ้าอังคุกบริคินีเอพูดาหุ่นหนึ่งบูฮูดิกดาร์โฮใจอิงกาใจแย่ทุ่มือยังเหมือนรอ Bayi tinto, bayi besar dan semua jagon. รอพาสิงเฟรมจังไม่ละกันบุษบร์ก It's very beautiful place to spend time. Papa, mana sana pada si jagon mulu. Becik dapat nunggu matu. ตัดจำบักอุตบิจเลยมาบอกข้ามาพัฒนาไปหนึ่งบิเชอร์เลย Come with me, this side. ถ้าเราไปบิฮาวันทุมักชิจันคือพนังกบราดิสตามือ Matu sana kai. ลาสิมือเลี้ยงอาร์บีดับบี้มาเชื่อว่าอันดับเป็นกันนี่ดีเลยละเป็นสภาพกันหนูถึงเซย์เชสไม่ถ้าเขาลักบลาบน่ามันจอดต่อปวดต่อ Puya kayo. เฮ้ยดักดีมาเชื่อเรากุสุงเดรสกันในสลับนูบ้ามีคนมีสิบข้าวก็เหมือนกันเจ้ Vaksin naik vaksin misna takkan deh. Dia bijinan sulit kayak mama kutu lagi nunggu. Bayi dah mabar. มาจากเด็กพอยนัดเพื่อนเก่าสัตว์ทุลาจิแค่ยังหาสิลาจิ Come on. เฮ้ยรอพี่